बिहामजो बिहाव बिदिसो बिहावजों बिहामजोजों जानाय आरोखि ना बुंनोबो लाजिलायलाङो आच्छा जोंनि बर' समाजाव मा जालांनो हमखोलै रायजोफोर दा ओरैबायदि लासिं सिं आरोखि ना ओरैबायदि मुगैथाव आखु गावनि बिहाव आरो बिहामजोजोंनो फिसाला गैयै समाव बेबायदि जाथाय जानाया जोंनि हारिनि माबायावनो लासिं सिं खालामनाय जादों आरोखि ना दा आं बेखौसो बुंनो लुबैदों आरोखि बबे जायगानि आंबो बेखौ मोजां मिथियाखै बे जायगानि मानसिफ्रा बिसोरखौ दिनैसिम होखाराखै नामा बेबायदि मानसिखौ गामियावनो दोननो नाङा आरोखि ना मानो होननानै बुङोबा गामि एरियायाव बिराद इफेक्ट गोग्लैयो बेबायदि मानसि थायोबा आरोखि ना ओंखायनो बेबायदि मानसिखौहाय दोननो नाङा आंनि बायदिबा होखारहरनांगौ आरोखि ना गुबुन जायगायावहाय दा नायदो ओरैबायदि लासिं सिं जोंनि बर' समाजाव माब्लाबा सावथाल बांगाल बेफोरजों जानाय माब्लाबा गावनि न'नि मानसिजों जानाय सोरबा बबेजोंबा थांनानै सोरजोंबा जाहैनाय बेबायदि जाथायल'सै आरोखि ना जोंनि बे बर' समाजाव बेबायदिल' खोनानो मोनसै आरोखि बेनि थाखायनो आं फंसेल' खोथा बुङो आरोखि ना माने जाय मानसिया बेबायदि जायो बेखौ गामियावनो दोननो नाङा ओमफ्राय हाजासे पानिशमेन्ट होनांगौ आरोखि ना बिदिखौ पानिशमेन्ट होआबा जेबो जाया आरोखि ना पानिशमेन्टजों लोगोसे बिसोरखौ गामिनिफ्राय गोजान जायगायाव होखारहरनांगौ आरोखि बेबायदि मानसिखौ दोननो नाङा खाथियाव नङा होमबा रायजोफोर दा बबेनि बेखौ आंबो मोजाङै कनफार्म मिथियाखै आरोखि ना दा जाथायखौ नुनानै बिराद उसुबिदा मोनदों लाजिदोंबो आरोखि ना बे भिडिअखौ होनो थेवब्लाबो माने ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जागासिनो दङ बे भिडिअआ लोगोफोर बेनि थाखायनो आंबो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों नोंथांमोना ससेल' नायलांबानो जाबाय आरोखि ना बिराद लासिं सिं जाथाय आरोखि बियो बबे जायगानि नोंथांमोना मिथिगौब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आं दा भिडिअखौ देखायलांनि लोगोफोर नोंथांमोना नायनानै बुजियो आरोखि ना बिहावजों बिहामजोजोंनो गाज्रि रिलेसन बा रिलेसनशिप थानानै बेबायदि जानाया बिराद लासिं सिं आरोखि ना जोंनि बर' समाजाव दा नोंथांमोना नायलां बुजिगोन आरोखि बबे जायगानि ओमफ्राय मिथिगौबा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन दे होमबा भिडिअखौ आं देखायलांनि बिहामजो बिहाव बिदिसो बिसोर बिदिसो बिसोर बिदिसो जों नाहरगासिनो होना दासो दख'ना बिदिसो गाबोन होना बिहामजो बिहाव बिदिसो